आंगो खेरायनानै जोङो रायजोखौ लानानै बिथांमोननि सानैनिबो गोथार जुलिखौ दिनै दै दै मै मै रायजो लानानै जोङो आलारि बाथि सावनानै बिथांमोननि गोथार जुलिखौ जों दिनै बयखौबो लानानै जोङो साखि लादों बेनिखायनो बिथांमोननि संसार जानाया जाहाथे आलारि बाथिया जिबायदि जोंदों बेबायदि दै दै मोनजालाङो बेखौनो रायजोनि सिगाङाव साखि लानानै बिथांमोननि संसार जानायखौ आलो गोजोनै मोनजालांथों बेखौनो हास्थायनानै हरिबल होनाय जाबाय हरिबल हरिबल रायजो राजाखौ लानानै आफा बोराइ बाथौखौ खाथि फोजोंनानै आलारि बाथि बिथांमोननि संसार जानायखौ जै जै मै मै गोलावै रायजो मोनजाथों रायजो राजाखौ लानानै आशीर्बाद बिदों बिथांमोननि जाहाथे संसार जानाया आलो गोजोन जायो बेखायनो जों बेखौनो हास्थायनानै बुंदों आरो बिसना बाय बाहागि बुरजा अनलायनानै जानांगोन बोसोन मानिनांगोन बेखौनो बुंनानै आरो बिसोरो हौवा हिनजाव नोंसोरो नांलायगोन खमलायगोन एना एनि जानो मोननाय नङा थारमाने गाहाय गोजौ माने बुजिना लानांगोन हौवानि खोथाखौ मानिनांगोन हौवायाबो हिनजावनि खोथाखौ मानिनांगोन बेखौनो खावलायनानै आं जोबनायाव रायजोफोरखौ लानानै हरिबल हरिबल बामोनखौबो खुलुमहो अजाखौबो खुलुम बामोनखौ लाइ बिलाइखौ साफा खालामना हो लाइ बिलाइया हालांबाय प्लेटजों नङामोन आखाइजोंसो आखाइजों होनांगौ ओरैसो लाबोनांगौ सम ओरैसो साहाखै लाबोनांगौ मानसिखौ ओरै होलांदो नै ओरै होलांदो एक्जामबो होलांदो उल्था रानफिनो सासे लाना थांफिनबाय